उदालगुरि कलेज इउनिरेपसु आरो बसलिस बिनि बिथांमोननि बानजायनायाव दिनै उदालगुरि टाउननि जे बिष्णुराभात स्टेशनखौ बेवहाय बर' फ्रेशमेन ससियेल डे लानाय जादों। बेवहाय बाहागो लाफैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला जिथु सासे मानसिनि बयनिख्रुइ इम्पर्टेन्ट मोनसे स्टेज बे जायफोर दायो फंबाय बिनानावमोन जेखिनिखौ आं बेयाव लोगो मोनबाय, जाथि थांनाय थैनाय जाथि दानायनि समस्त माने बाथ्राफोरा नैबे समाव जुदि सावरायनानै मोनसे बिथांमोननि लाइफआव जों जुदि सोनानै हायोब्ला माने जाथिया मोनसे गोथों लामाजों थांनायनि मोनसे खाबु बे समावनो थायो। दा बेखाय आं बे लाइमोनफोरखौ लोगो मोनफैनानै खोब माने गोजोननाय मोनदों। बिथांमोनजों जोंनि जिखिनि सोलिबाय थानाय जे समस्याफोर बेफोर गासै समस्याफोरखौ सावरायनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। दिनैनि बे फ्रेशमेन ससियेल डेनि गेजेरजों आं खावलायगोन जोंनि जायफोर फंबाय बिनानाव बिथांमोन जायफोर माने दायो सोलोंथाइ लागासिनो दङ, बिथांमोना जाहाथे माने जिखिनि गावनि केरियार दानायाव जाहाथे खोब गोख्रों भाबे हार्ड वर्क खालामो, आं बेखौ बिथांमोनसिम हास्थायगोन आरो खावलायगोन। दिनै जोंनि गेजेराव गोबां बेबायदिनो फैगासिनो दङ जे बुंनो ड्राग्स जौ आरो गोबां माने मबाइलफोरखौ मिसइउज खालामनाय, बाइक उरायदाव होनाय गोबां बेबायदि माने थासारि जोंनि गेजेराव दङ। बेफोर गासैखौ बिथांमोना जाहाथे माने गोजानाव थानानै बेफोर गासैबो गोजानाव थानानै गावनि केरियार दानायाव जाहाथे गोसो होयो, आं बेखौनो साफ्रोमबो फंबाय बिनानाव बिथांमोनखौ खावलायगोन। आरो बेजों लोगोसे बिथांमोननिफ्राय बर' हारिया साफ्रोमनिफ्रायबो मोनसे नङा मोनसे कन्ट्रिबिउसन मोनलांगोन हारि दानायाव, हारि फोथांनानै लाखिनायाव, आं बेखौनो मिजिंथिदों। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै ओरैनो बेबायदि गासै एन्टि ससियेल जिखिनि एक्टिभिटिफोर, नों जौ लोंनायनिफ्राय लानानै ड्राग्स गान्जा माने सिगाङाव खोब बेबायदि गैसोआमोन, खिन्थु दायो जि नुदों बेखौ मोनसे जोंनि लाइमोनफ्रा मोनसे ट्रेन्ड हिसाबै लादों बायदिहै मोनलायलाङो। जे मोनसे फेशन, ड्राग्स जानाया मोनसे फेशन, जौ लोंनाया मोनसे फेशन, बेबायदि टाइपआव लानायखौ जों माने एसे फिल खालामदों दा। गतिके बेफोरनिफ्राय गोजानाव थानो नांगोन, खारन बियो अकल डिस्ट्राक्सनल'सो लाबोयो। माने डिस्पाइट अफ माने डिस्ट्राक्सन, बियो खुनु मोनसे कनस्ट्राक्टिभ जेबो जोंनि लाइफआव लाबोआ। जों जुदि लाइफआव जोङो गावनि आथिङाव गसंथानांगौब्ला जों गासै बेफोर गाज्रि मुवानिफ्राय जों गोजानाव थानो नांगोन आरो गावखौनो माने एसे सेफ साइडआव लाखिनो नांगोन। मालाबा माने जोङो लोगोफोर गैयाबाबो बेबायदि माने गाज्रि एक्टिभिटिफोराव गब्र'यो। दा बेफोरनि थाखाय जोंनि लाइमोनफोरखौ, जोंनि फंबाय बिनानावमोनखौ आं खावलायगोन जे लोगो चुज खालामनायावबो जाहाथे एसे सांग्रां जायो। नङाबा इउ केन नट इनभेस्ट इउर सेल्फ टु अ रं पिपोल। नों जुदि गावखौनो गाज्रि मानसिजों जुदि नों इनभेस्ट खालामना दोनोबा, बियो नोंखौ एकदम टुक्रा टुक्रि खालामलांगोन। आरो जाय माने टुक्रा टुक्रि जै नों जाबाय, बेखौ रिपेयार खालामनो थाखाय बियो बोसोर नांनो हागौ। दा अब्ला बे जुदि नों रिपेयार खालामनायानो गासै फरायनायनि जिबना, फरायनांगौ जुदि बयखा जुदि बारलाङोब्ला, अब्ला मा समाव नों फरायगोन? दा बिनि थाखाय बेफोर गासै गाज्रि मुवानिफ्राय गोजानाव थानो नांगौ। गावनि आथिङाव गसंथानो, गावनि जिथु माने थांखि, गावनि आथिङाव गसंथानो थाखाय नोङो होसोगोर, मोजां माने केरियार दानानै लागोन। बिनि उनाव माने नोङो जिखिनि मावनांगौ हाबाफारि, जाथि सार्भ खालामलांनांगौ, नोंनि बिमा बिफाखौ सार्भ खालामनांगौ, नों न'खर परियाल दानानै मोजां संसार जालांनांगौ, कन्टिनिउ खालामनांगौ।